हेलो फ्रेंड्स नोंथांमोन बयखौ दानो समाव यूट्यूब चैनलाव बरायबाय आरो नोंथांमोननो दानो समाव कोविड-19 नि आपडेटखौ होनो आखायाव लानाय जाबाय। आसामाव दासो कारेन्टलि 6 सुबुंनियाव आरोबाव कोरोना पजिटिव मोननाय जाबावबाय। 6 सुबुंनियाव आरोबाव जोंनि आसामाव कोरोना पजिटिव। बिनि गेजेराव गासै जोंनि दिनैनि आसामाव पजिटिव जानाय केसा जाहैबाय टोटल 26 जाबाय लोगोफोर। एक्टिव केस टोटल फुङाव 74 मोन आरो पजिटिव टोटल 121 मोन। फुंसिमावहाय एक्टिव केस 74 मोन आरो टोटल पजिटिव केसा जाहैबाय 121 मोन। नाथाय बिनि उनाव 1 घन्टानि गेजेरावनो आरो गासै 14 जन मानसिनियाव 14 सुबुंनियाव आरो पजिटिव केस मोनबावनाय जादोंमोन आरो टोटल 88 सुबुंनाव एक्टिव केस पजिटिव जानाय जादोंमोन आरो पजिटिव 135 मोन। नाथाय दानो बे समाव दासो आपडेट मोनबावनो हादों जोङो टोटल एक्टिव 94 टा केस जोंनि आसामाव टोटल जाबाय। दासो बेलासि समाव 6 सुबुंनियाव आरोबाव कोरोना पजिटिव मोननायनि जाउनाव टोटल एक्टिव केस 94 टा जाबाय आरो पजिटिव केस 141 टा टोटल पजिटिव केस दिनैसिमाव आसामावहाय टोटल मोननो हादों। मख'नो गोनांदि 6 पजिटिव केस मोननायफोरनि गेजेराव 3 गुवाहाटीनि आरो 2 केन्सार रगजों सैनांनायमोन आरो सासेया गुवाहाटी मेडिकेल कलेजाव जिउ खहा जायो आरो 2 करिमगंजनिफ्राय सारु साजाय क्वारन्टाइन सेन्टाराव दङ आरो दिनै जोंनि टोटल आसामाव गासै पजिटिव केसा दिनै 141 पजिटिव केसखौ जोंनि आसामाव मोननो हाबाय। बिनि गेजेराव दिनै जोङो टोटल जोंनि आसामाव दिनै 94 टा दिनैसिमाव 94 टा एक्टिभ केस दङ आरो थैनायफ्रा जाहैबाय दिनैसिमाव 4 आरो माइग्रेटेड गुबुन हादराव दैथायहरनाय 2 आरो डिसचार्ज दिनैसिमाव जादों अनलि 41 सुबुं आरो पजिटिव केसा जाबाय 141। स' बेबादिनो गिख्रंथाव महर लागासिनो दं जों लोगोफोर जोंनि आसामाव। बेबादि गिख्रंथाव महराव नोंथांमोना बयबो गावबा गाव न'आवनो सेफ था आरो ससियेल डिस्टेन्स मानिनानै सोलिनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।